नांगौ नांगौ आंनो नोंनो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। गोथां गोथां गोथार इसोर आफा, बारायखौ बे समाव हाजासे हामबाय आरो हामबाय होनो। प्रभु आफा, प्रभु आफा, नोंनि नामा गोथां आरो नोंनि रावफ्रा गोथार आरो नोंनि नामा गासैबो प्रभु आफा गोजौआव दिखांजानाय मुं। इसोर प्रभु आफा, प्रभु आफा, नोंनि बे समाव प्रभु आफा जोङो गोबां मिजिं आरो थांखि, गोबां बिसय, गोबां बेफोरबादि जोंनि जिबननि नांगौनि थाखाय आरो गोबां जोंनि गोमानानै थानायफोरखौ बोखांफिननो थाखाय आरो गोबां बेफोरबादिनो हादरफोरनि थाखाय, गोमाना थानाय जायगाफोरनि थाखाय प्रभु आफा नोंनियाव लुखांजानो थाखाय, प्रभु आफा नोंनियाव दिखांजानो थाखाय, प्रभु आफा नोंनियाव सहैनांगौनि थाखाय प्रभु आफा जोङो दाब दाब मण्डलिनिफ्राय, दाब दाब जायगानिफ्राय प्रभु आफा जोङो गोजान गोजान न'खरफोरनिफ्राय प्रभु आफा जोङो जोंनि बोथिसे आदार जानाय मुवाखौ दोनथ'नानै प्रभु आफा जोंनि बे दानि बे समाव भुटान हादरनि थाखाय आरो बे मोनसे हादरनि थाखाय, नैबे मोनसे अरनबारि हाग्राबारि नैबे जायगायाव प्रभु आफा नोंनि मुंखौ, नोंनि रावखौ, नोंनि हिलिं, नोंनि हलि स्पिरिट, नोंनि गोथां बोर, नोंनि गोथां आशिर्बादखौ प्रभु आफा जोङो बेयाव थानानै गासैनि लागै बिस'नो आरो गासैनि लागै प्रभु आफा नोंनियाव रायथिनो थाखाय जोङो बोथिसे आहार, बोथिसे जानायखौ दोनथ'नानै जोंनि गोसो मोदोम जिउ बायफ्लेनाय जिबन हाथफ्ला बादि जानानै प्रभु आफा जोङो नोंनियाव हान्थु खरायनानै आरो जोंनि गोसो मोदोम जिउखौ प्रभु आफा थोंजोङै नोंनियावल' दोननानै प्रभु आफा जोंनि नांगौफोरखौ बिनो थाखाय, नांगौफोरखौ जोङो प्रभु आफा नोंनियाव खावलायनो थाखाय जोङो बेयाव ज' जादों। प्रभु आफा, आफा नोङो प्रभु आफा जोंजों लोगोसे दं होननानै आसा भरसा खालामदों प्रभु आफा। मानोना प्रभु आफा नोंनि गोथां बिजाबाव नों बुंदों, जेराव साफा सानै ज' जानानै आंनि मुं आरो आंनि रावखौ सोलोङो, आङो बेयावनो फिसाफोरजों थायो। प्रभु आफा जोङो बेखौनो फोथायनानै प्रभु आफा जों बेयाव गोजान प्रभु आफा जायगायाव हान्थिबोनानै प्रभु आफा नोंनियाव भरसा खालामनो थाखाय जोङो बेयाव थामथिम जादों। जोंनि बाख्नायनाय सिबिनाय, जोंनि नोंनि बे बाथ्रानि देंखोफोरखौ रोजाबनाय आरो जोंनि खुगाफोरनि देंखो होनायफोरखौ प्रभु आफा नोङो खोनासंदो। आरो जोंनि बाख्नायनाय सिबिनाय, जोंनि रोजाबनाया जोंनि गोसो बादि नङा प्रभु आफा, जेन' नोंनि गोसो बादि जानानै प्रभु आफा जोंनि मोनफ्रोमबो दामनाय देनाय, बाख्नायनाय सिबिनाय, जोंनि रोजाबनायफ्रा नोंनि बे सोरगोनि रायजोसिम प्रभु आफा सहैनानै आरो खोनासं। खोनासंजानानै प्रभु आफा नोंजों थाफानाय सोरगोनि आरफ'फ्राबो जोंजों लागै प्रभु आफा रंजाफानो हानाय फोरबादि नोङो बोर आरो आशिर्बादखौ होब्लो। प्रभु आफा, नांगौखिनि बोर आरो नांगौखिनि आशिर्बाद प्रभु आफा जों साफ्रोमनि जिबन, साफ्रोमनि गोसो मोदोम जिउआव नोङो होदो। बे प्रग्रामखौ प्रभु आफा नोंनियाव बिसेसकै गथायदों। प्रभु आफा, जागायनायनिफ्राय जोबजासिमाव प्रभु आफा नोंनि बोर, नोंनि आशिर्बाद, नोंनि गोथां बोरखौ नांगौ प्रभु आफा। बेनिखायनो प्रभु आफा गथायदों। जानांगौ खैफोद आरो निदान गासैखौबो नोङो गोजान खालामदो। बेफोरखौनो प्रभु आफा गोजान खालामनानै जोङो मोजांथारै नोंनि बोसोन, नोंनि राव, नोंनि बाथ्राफोरखौ प्रग्राम जोबजासिम प्रभु आफा जोङो सोलोंथानो हानायफोरबादि प्रभु आफा सफैनो हानाय साफ्रोमजोंबो नोङो लोगोसे थादो। आरो जायफ्रा लामायाव सामायाव सफैबावनांगौ दं, बिसोरखौबो गारियाव, मटराव आरो गोबां बेफोरबायदि जार्निफ्राव नोङो दैदेननानै लाबोदो, जेन' प्रभु आफा जोंजों लोगोसे सफैनानै मोजांथार बोसोनफोरखौ सोलोंलायनो हानायफोरबादि प्रभु आफा। दानि बे समाव गोलाव बाथ्राजों मा बेनो बे गुसुं आर'जखौ नोंनि आथिं गथायाव गथायना दोनबाय। बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय, आमेन। अन्नानै बयबो जिरायदो।